मुलुगा जानो हासिगौ खैफोदाव। फैगासिनो दं गिलु बालु बांग्रि बार अखा। फैगौ 7 बोसोरनि उनाव मुलुगा जोबस्रांगोन नामा? जोबस्रांनाय समा आरो खालि 7 बोसोरल'सै आरो बे खैफोदा जानो हागौ फैगौ 2032 मायथाइनि 22 डिसेम्बर खालाराव आरो खालि 7 बोसोर। बिनि उनावनो मुलुगा जोबस्रांनो हागौ। थारैनो जोबस्रांगोन नामा, जेराव मुलुगाव दावहानिफ्राय लानानै बार अखा बांग्रिनि गिलु बालु जाथायफ्रा बहाबा नङा बहाबा सोमजिगासिनो दं। मानोना बुहुमाव फैगासिनो दं गिलु बालु बार अखा आरो सार अन्थाइ। बुहुमनि गोबां बाबा भांगामोना बुंनानै गालांनायफोरा सैथो जामारगोन नामा? जोबस्रांबोगासिनो नामा बुहुमनि बैसोआ? बे बाराव सोरनिबा नायखांना लिरनानै बुंनाय बाथ्रा नङा। बिगियानारिफोरा रोखा बाथ्राजों होदों गोख्रों सांग्रांथि। मुलुगाव खैफोदजों लोगोसे भारत आरो गोबां हादोरनि सहरफोरा खैफोदाव। आमेरिका हादोरनि नासा हान्जानि सांग्रांथिखौ लानानै दायो मुलुगनाङैनो सोमोनांथाव थासारि। नासाया फोसावनाय बायदिब्ला अख्रां सानिफ्राय गिथावना बार अखाया खाथियाव फैगासिनो दं। थामहिनबा नासाया मुं होनाय 2024 YR4 ग्रहआ लानानै फैनो हागौ मुलुगाव खैफोद गोनां बार अखा। आरो नासानि बे फोसावनायखौ नाय, आरो बे फोसावनायाव रोखा रोखा फोसावनाय दंदि 2032 मायथाइनि 22 फेब्रुआरि खालाराव बुहुमाव बे 2024 YR4 आ सौग्रावफैनायनि आसा दं। खमैबो 550 बोसोर सिगांनो नस्ट्राडामुआ लिरनानै गालांदोंमोन बे भबिष्यतबाणीखौ। नस्ट्राडामुआ बुंनाय गालांनाय एबा सम आरो नासाया बुंनाय सम गोरोबनायखौ बे समाव नुनो मोनदों। आरो नासाया मुं होनाय 2024 YR4 आ जाबाय 130 निफ्राय 300 फुट गोजौनि ग्रह आरो बेयो हिर'शिमायाव होनाय परमाणु बमनिख्रुइबो 500 गुन बांसिन गोहोगोरा गिथावना जागोन। आरो बे गिलु बालु ग्रहआ बुहुमाव गोग्लैफैमारोब्ला मा जामारगोन बेखौ हमदां हादों नासाया। नासाया फोरमायनाय बायदिब्ला 2024 YR4 ग्रहआ प्रशान्त महासागर, आटलान्टिक महासागर, आफ्रिका, आरब सागर आरो खोला एसिया आरो बेनि गेजेरावनो दं भारतनि मुम्बाइ एबा भारत हादरनि मुम्बाइ आरो कलकाता सहर। सोनाब बंग'आ आसामनि नांजाबनाय बायदिब्ला आसाम रायजोआबो खैफोद। नाथाय बेनि गेजेरावनो नासाया थांनाय सिगाङाव फोसावनाय बायदिब्ला 3.1% खैफोदमोन। नाथाय नासाया गोदानै फोसावनाय बायदिब्ला बे 2024 YR4 ग्रहआ 0.28% बुहुमाव सौग्रावफैनायनि आसा दं होनना फोरमायो। आरो नासाया फोसावनाय बायदिब्ला बुहुमा आबुङै जोबस्रांनाय नङा। इन्टारनेशनेल डेस्क, बडलेण्ड बुब्लि।